गुबुन गुबुन जिल्लायाव कलेज आरो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोलोंथाइ माहारि दानाय आरो बड'फानि जि माहारिबाद माहारिनि आदर्शखौ लानानै गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे जोंनि जि प्रिन्सिपल बा जोंनि जि आइडियोल'जि जोङो एवारनेस मिटिं बा इयुथ मिट जों खालामगासिनो दङ। बिश्वनाथ जिल्लायाव गहपुराव थानाय चैदुवार बिश्वनाथ कलेज आरो सति आरो गुबुन गुबुन हायार सेकेन्डारि गासै बेयाव 400सोनि जिखिनि फरायसा फरायसुलि फैदों दिनै जों इयुथ मिटखौ खालामबाय आरो गुबै एजेन्डाया जाहैबाय जे लाइमोनफोरखौ फरायनाय बिथांमोननि जिखिनि केरियार दानाय बिथांमोननि सोलोंथाइ लानायजों लोगोसे नुजानाय इन्स्टिटिउशनेल बेस्ड कलेज इउनिभार्सिटियाव एग्जाम रिलेटेड रिजाल्ट रिलेटेड बा कर्स रिलेटेड जिखिनि इश्यूज दङ जों बेखौ खोनासंदों जाहाथे जोङो अथरिटिजों बेखौ रिजल्भ खालामनो हायो रायलायनो हायो। बिनि अनगायैबो हारि मोनसेया जुदि निर्माण जानांगौब्ला हारि मोनसेया जुदि जौगानांगौब्ला दिनैनि लाइमोनानो गाबोननि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोननि जि लिडारशिप आरो बिथांमोना समाजाव दायित्व लानानै नेतृत्व होनांगौ केरियारखौथ' जों दानांगोन माबा नङा माबा मोनसे खामानि मावनांगोन कम्पिटिटिभ आनजादाव कम्पिटिशननि थाखाय जों साख्रि बाख्रियावबो थांनांगोन खिन्थु दिनैनि लाइमोनफोरा बर' हारिखौ जुदि मोजाङै बेंनानै इयुनाव हारि दानायनि थाखाय जुदि बाहागो लायाब्ला 30-40 इयार्स आन्दलन जालांबाय गहपुर मासाकार जादों 1983-84 89आव जादों आरो बे हिस्ट्रिया जोंनि गोथां जारिमिन दा बै समाव गोबाङानो फरायनाय आसखान्दा जाबाय गोबाङानो बेयाव मोजाङै फरायनो मोनासै खिन्थु दिनैनि लाइमोनफ्रा बे पिसफुल आरो डेम'क्रेटिक मोनसे परिबेसाव गावनि जिउ दानायजों लोगोसे हारि निर्माणनि थाखाय खामानि मावनांगौ इलिगेल जि एक्टिभिटि ड्राग्स जौ जुवा अबैध जिखिनि खामानि आथिखालाव माने ससियेल मिडियानि गोबां इम्पेक्ट फैदों बेफोराव जाहाथे जों बाहागो लाया आरो डुस एन्ड डन्ट्स मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ जोङो थिग खालामनानै लानांगोन बेखायनो जोङो बे एवारनेसखौ लादों जोंनि लाइमोनफ्रा गोबां माखासे कुइसन सोंदों जोङो बेखौ इन्टारेक्सन बा शेयारिं खालामदों मिजिंथिदों बे हाबाफारिया कन्टिनिउ जायोब्ला लाइमोनफोरनि गेजेराव गावखौ लानानै जि कनसियासनेस आरो सिरियासनेसा बांगोन आंहा बिसास दङ। जोंनि माखासे गुदि फरायसालिफ्रा बर' बिजोंनि गुदि फरायसालिफ्रा जोबलांनो हमदों बेफोरनि खार'ना माखासे प्राइभेट फरायसालि जाय प्राइभेट फरायसालिया सरकारनि माखासे पारमिसन गैयालासिनो खुङो दा बेयाव गोबां माखासे जाहोन दङ जे एलपि स्कुला बर' मिडियामनि एलपि स्कुल रायजो राजाया कमिउनिटि मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों गायसनदोंमोन बिनि उनाव बेखौ सरकारि खालामनाय जाबाय दाबो माखासेया भेन्सार जानानै दङ भेन्सार स्कुल सरकारि खालामनांगौनि थाखाय जों खामानि मावबाय थादों जायफोरा सरकारि एलपि स्कुल दिनै बेयाव फोरोंगिरि गैलिया आरो रिटायार जानायनि उनाव फोरोंगिरि थिसननांगौमोन सम मथे थिसनाखै अट'मेटिकेलि स्टुडेन्टआ खमायलांदों आरो जि बाथ्राखौ नोंथाङा सोंदों जे प्राइभेट स्कुल क्वालिटि इडुकेसननि थाखाय दिनै माखासे बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल गायसनदों बियो जायगा जायगाल' दङ बेयाव बारा इम्पेक्ट जादों होननानै आं सानाखै खिन्थु जायफोर इंराजि मिडियाम बा असमिया मिडियाम बेफोरो मासरुम बादि दिनै माखासे ओनसोलाव माने उइदाउट प्रपार पारमिसन आरो डिअ आरो बिअआ अबैध भाबै इलिगेल भाबै बे स्कुलफोरखौ सालायनो होयो बा सरकारि स्कुल थासेयावबो एडिसनेलि बिथांमोननो पारमिसन होयो जायनि थाखाय बर' मिडियामनि बा असमिया मिडियामनियाबो बै स्कुल फारसे थांनानै दिनै जोंनि स्कुलाव एनरलमेन्टआ खमायलांदों बेखौ लानानै जोङो सरकारखौ गोबां खेब बुंबाय जे जथे तथे जानला मानला जेराव मेराव जाहाथे स्कुल थाखानायनि नसुंसेयाव एनादार माने नोङो जाहाथे इंराजि मिडियामनि पारमिसनखौ होआ मिनिमाम डिसटेन्सआ थानांगौ अब्लासो जोंनि स्कुला सार्भाइभ जागोन अब्लासो जोंनि स्कुला थांगोन दा बे सरकारनि पलिसिनि नीतिनि गेजेराव नङाब्लाबो अफिसार लेभेलाव एडमिनिस्ट्रेसन लेभेलाव बेफोर कनस्पिरेसिया दाबो दङ आरो जायखौ लानानै जोङो बे जेंनाखौ माने मोगा मोगि जानांदों माखासे इंलिश मिडियामनि फरायसालिफोरनि मेट्रिक परीक्षा होग्राफोरखौबो पारमिसन होदों जोंनि सरकारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफ्रा बे मेटारखौ लानानै जोङो रायलायगोन जे जाहाथे बर' मिडियामनि स्कुला थांना थानायाव खुनु जेंना जाया आरो बर' मिडियामखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे बयबो मदद होलायनानै सुस्राङो बेखौ लानानै जों अथरिटिजों रायलायगोन आरो जेराव जि प्रब्लेम दङ जोंनि जिल्ला आरो दखराया रायलायनानै बेखौ रिजल्भ खालामगोन आङो बे मेटारखौ लानानै सावरायफिनगोन।